लोगोफोर मैयानि भिडिअ'आव ओरैबायदि गाज्रि कमेन्टबो फैदों मोजांबो फैदों। एकदम कमेन्ट फरायनानै माथाखौनो गरम मोनलायदों आंहासो। ओमफ्राय लोगोफोर गोबाङानो आंखौ मैया आनसाबस्क्राइब खालामदों आरोना। ओमफ्राय सोरबा सोरबि आरो नायला होनदों, सोरबा सोरबि आरो नायनानै मा लाब मोनगोनलाय गाइस होननानैबो बुंलायदों आरोना। ओमफ्रायथ' लोगोफोर आंखौ देख्रुबनोबो ओंखारलायलांदोंलै। औ लोगोफोर आंखौ देख्रुबनो ओंखारदों आरोना बिजुलि आरो टिलुखौ हाबा होनायनि थाखाय। जेनेबा नायनो गोसो गैलाबा नायनाङा आरोना लोगोफोर, आंथ' जुर खालामाखैना। थेवब्लाबो बेफोरबायदि देख्रुबनो ओंखारलायो आरो सोरबा, हामा नङाना। आरो मोनसे खोथा लोगोफोर, नोंथांमोनानो बुंबायलै बिजुलि आरो टिलुखौ गोसथोलाय होदो, बिसोर सानैखौ हाबा खालामना होदो होननानै। फार्स्ट टाइमाव बेफोरबायदि बुंबाय, ओमफ्राय दा नै हाबा खालामखांनायनि उनावबो बखि जालायबाय आं। लाया नङा, नोंथांमोननि खोथाखौ लायोबो, गासिबो खोथाखौनो लाजोबनो हायाना आरो। ओमफ्राय लोगोफोर लैथोसिनि दुखुखौ दासो नुदों आरो नोंसोरो। लैथोसिजों दि दुखु जाफासोदों, आगोललाय मानोथ' लैथोसिनि दुखुखौ नुवाखैमोन। मानोथ' बुङोमोन लैथोसिजों समाया टिलुखौ बिजुलिजोंनो गोसथोलाय होदो होननानै मानोथ' बुङोमोन। औ लोगोफोर नोंथांमोनाथ' फार्स्ट टाइमाव बुंदोंमोन लैथोसिखौ गारहोदो बिजुलिखौनो गोसथो होदो होननानै। ओमफ्राय दा मा जाखो? बै समावबोथ' लैथोसिया बेसेबा दुखु जादोंमोन, गाबदोंमोन, जाया लोङालासिनो थादोंमोन। अब्लाबोथ' नोंथांमोना बुंदोंमोन गारहोदो लैथोसिखौ गारहोदो होननानै बुङोमोन ना। बांसिनानो बुङोमोन आरोना, साफा सानैल' लैथोसिनि साइड जायोमोन। माने बिजुलिया लभियाखाय नोंथांमोना टिलुजों हाबा जाजानो बायो आरोना। बिजुलिया मोजां जानायमोनबा होमबाना लैथोसिनि दुखुखौ जेबो मोननाय नङामोन गारहोबाबो। जेसेबांखि दुखु जाया मानो, जेसेबांखि गाबा मानो, थेवब्लाबो बिजुलिया जुदि मोजां मोनबा होमबाना नोंथांमोना लैथोसिखौ गारहोनो होगौमोन आरोना। ओमफ्राय दा बिजुलिखौ लभिया होनना मोनथिनायखाय लैथोसिखौ लाफिनो होबाय आरोना। बै समावथ' लैथोसिखौ गारनो होदोंमोन। हाजार गाबबाबो दुखु जाबाबो नोंथांमोना लैथोसिखौ गारहोल' बुंबाय थायोमोन। बै समाव मानो नुवाखैमोन लैथोसिनि दुखुखौ, दासो मानो नुखो? बै समावथ' बेसेबा खुसि मोनदोंमोन नोंथांमोना। हाजार लैथोसिया दुखु जाबाबो बा लैथोसिखौ गारहो, बियो बुरै टिलुजों समाया, बेफोरबायदिसो बुङोमोन ना नोंथांमोना। दा आरो बेखौबो गाज्रि मोनलायसिगोन नोंथांमोना। माथो बुंबावनो आरो लोगोफोर, नंगौ बाथ्राफोरखौ बुंबाथाय एसेबाबो आलौनाय मोनोहाय। आरो स्ट'रियाव जुदि मोजांल' खुसिल' जाबाय थायोबा होमबानिया जेबो स्ट'रियानो जानाय नङा, बरिं मोनगोन नोंथांमोनानो। जेबोआनो जुदि एन्टारटेनमेन्ट थायाबा मा स्ट'रि जानो दे बेलाय। गोबाङानो बुजिग्राबो दङ दे लोगोफोर। ओमफ्राय गोबाङानो बुंदों आरोना नोंनि भिडिअखौ नायना लाब गैला होननानै। नायाबाबो जेबो नङा लोगोफोर, आं जुर खालामा। मालाय नायग्राफोरबो दङना, आंखौ सापर्ट खालामग्राबो दङ। गोबाङानो आंखौ सापर्टबो खालामदों दे लोगोफोर, थेंक इउ। आरो बायसान्स आंखौ जुदि रावबो सापर्टखौनो खालामलाबा गैला, भिडिअखौनो बानायला। गन्थङाव थाव फोननानै आरामसे उन्दुना थाबाय थागोन, बास माथो। आं ओरैनो बाथ्राखौसो बुंदों दे लोगोफोर, नाथाय गोबाङानो आंखौ सापर्ट खालामो दङ, दाबो गोबाङानो नायगोन होननानै बुंदों। मालाय नायनो मोजां मोनग्राफोरा नायसिगोन, आरो जायबा नायनो मोजां मोना नायला माथो। नै लोगोफोर नायनाय, आंखौ देख्रुबनो ओंखारलायदों। मा लिरदों नायनाय? नै लोगोफोर नायनाय, फरायना नायनाय, मा लिरदों। आयौ एसेबां गाज्रि बुंहरदों आंखौ। नायनो गोसो गैयाबा नायनाङा, मानो बेफोरबायदि कमेन्ट हरोब्रा? बोरैबा मोनोहाय बेफोरबायदि कमेन्ट हरनाङा, मिन्थिगौ ना आगै? एख' लेभेल बारा नङा आंनिया, एख' लेभेल बारा नङा। नंगौ बाथ्राफोरखौ बुंबाथाय मानसिफोरा बेफोरबायदिनो आलौनाय मोनो। गाज्रि कमेन्ट हरनायफोरल' गैया दे लोगोफोर, मोजां कमेन्ट हरग्राफोरबो दङ। नै मालाय सोरबा सोरबि ओरैबायदि बुजिखायो। थेंक इउ दे आगैमोन, आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय, आंखौ बुजिनायनि थाखाय। आरो लोगोफोर आंखौ जुदि रावबो सापर्ट खालामाबाबो, बायसेन्सनि खोथाखौ बुंदों आं, माने आंहा गुबुन चेनेल दंखायो आरोना, नाथाय आङो बारा माथा मारियामोन आरोना। भिउसबो जायो लोगोफोर, अबेबाथ' लाखनिबो बारो आरोना। नै लोगोफोर आंनिया लाखनिबो बारो आरोना अबेबा भिडिअआ बे मोनसे चेनेलाव, नाथाय आं थेवब्लाबो माथा मारिबावा। नोंथांमोननि थाखाय आरोना लोगोफोर, नोंथांमोना कार्टुन भिडिअखौ नायनो मोजां मोनो नालाय, बेनिखायनो आङो बेयाव भिउस जाबाबो आं बिनिखौ माथा मारिया। कार्टुन भिडिअ नङा देनाय लोगोफोर, बियो भ्लग भिडिअ टाइपनिसो आरोना। माने आङो मोजाङै माथा मारिबाथाय बै मोनसे चेनेलाव भिउस जागोन आरोना, थेवब्लाबो आं माथा मारिबावा। दाथ' कार्टुन भिडिअआव 18, 19, 20, 15K बेफोरबायदिल'सो जायो, नाथाय बै मोनसे चेनेलाव लाखनिबो बारो आरोना।
गासैबो भिडिअ'आ लाखनि बाराबाबो थेवब्लाबो भिउसआ थायो आरोना बे कार्टुन भिडिअ'नि थाखाय गोबां जायो भिडिअ'आ थेवब्लाबो आं बे भिउस जायैयाव नांथाबबाय थायो नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना आरो सोरबा सोरबि बुङो आंखौ लेबेल होननानै गोबां दंबावो दे लोगोफोर गाज्रि गाज्रि कमेन्ट होग्रा सोरबा सोरबिथ' सिख्ला मानसिफोराबो बा हिन्जाव मानसिफोराबो आंखौ गुन्दि होनलायदों आरोना बैखालि बा बे गाज्रि बिनिख्रुइबो बांसिनसो गाज्रि बुंबावदों आङो अबेबा कमेन्टफोरखौ डिलेटसो खालामदों नायबाथाय माथा गरमसो जायो दे होमबा लोगोफोर सोर नायगोन सोर नायला खेबसे कमेन्ट हरबावदो नायनो गोसोबा नायबानो जाबाय लोगोफोर आरो नायनो गोसो गैथाराबा मा दा नोंसोरनि खोथा थेवब्लाबो आंखौ बेफोरबायदि देख्रुबगोन गुन्दि बैथालि होननानै हरनाङाब्रा दे होमबा लोगोफोर बांद्राय डाइलग होबाय गाज्रि मोननाङा रावबो गाज्रि मोननाङा दे आङो गाज्रि साननानै बुङाखै नोंथांमोनासो सोरबा सोरबि आंखौ गाज्रि मोनदों गोबाङानो मोजां मोनदों आंखौ बिराद मोजां नांदों आरोना बेफोर कमेन्टफोरखौ नुबाथाय बिराद मोजां नाङो थेंक इउ लोगोफोर आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय ओमफ्राय गोबाङानो आनसाबस्क्राइबबो खालामदों आरोना दे जेबो नङा दे आं जेबो मोनाखै दा नोंथांमोननिसो गोसोसै ना होमबा लोगोफोर मोजां मोनदोंबालाय लाइक कमेन्ट होलायदो नायदो दानिया दे होमबा फिसाफोर थांसै आङो थानो हागौमोन माथो दिनै आयै नोङो रुम दंखायोआनो मोनथामानि नाङा दे दिनैथ' आरो सेमा फुजाबो दिवाली साथि खाला लागायनांगौ ना थांनांगोन दिनै मालाय बयबो लागायगोन स्रां जाजोबगोन बयनिबो लामाया जोंहानियाल' खोमसि जागोन माथो थांसै आङो मालाबा फैगोन दे थाथ' नोंसोर थांसै आङो थांनानै थालिर दंफांबो गायनांगोन फुजाबो होनांगोन नंगौ नंनाया नों थाङाबा आरो खोमसि जाना थागोन ना दे होमबा थां जेबो नङा दे दे थांसैयानो आङो ससे दोनहैनांगौ नामा आयै नांलाया दे आं थांनो हागोन आगोलबो गुवाहाटियाव बेसेबा फैफेरबायहाय आङो बेनिखायनो जेबो मोना आरो आं खेबसे फैबानो खेबसे नुबानो सिनायहाखायो औ आंसो सिनायहाया दे होमबा जाबायसो थांसै आङो मोजाङै था बिसोरनि फन फैबाबो रिसिभ खालामनाङा रावनिबो फन रिसिभखौनो खालामथ'नांला जागोन दे आयै दे सनालै नोंखौ ओरैबायदि मोजां नुखादों ओरैबायदि समायना नुखादों सिन्दुर लानोबो ओरैबायदि समायखादों नोंखौ जा समायना नुखादों नोंखौ सना नंगौ नामा समायदोंना आंखौ हिन्जाव जानो हिन्जाव गोदान रखम नुदोंना औलै सना नोंखौ हिन्जाव गोदान रखम नुखादों आरो हिन्जाव गोदाननिख्रुइबो बांसिनसो साफासिन नुदों नोंखौ एक्ट्रेस बायदि नुदों नंगौ नामा औ दिनै नोंजों आंल' आइबो गैया बेसेबा बिन्दासखा न' बेसेबा फ्रि मोनबाय आं इस्बा आइया थानायखाय गाज्रि मोनदोंमोन नामा नङालै सना बेफोरबायदि नङा जेनेबा आइ थाबा एसेबाबो लाजिनाय मोनोना नंगौ नंनाया बेनि थाखायथ' आं बांद्राय जुर खालामासै थानो दा आरो जोंफोर गोदान हाबा जादों नङा होमबा औ सना जा समायना नुखादोंलै नोंखौ रावनिबो नोजोर नांनाङा दे इसोर भगबान इस्बा एसेबांथ' समायना नुदोंना औ सना नों मानो एसेबां समायना सेक्सिबो नुयो किउटबो नुयो माने बुंनो नाङा आइ लाभ इउ सना आइ लाभ इउ टु सना नों आंखौ मालाबाबो नागारना थांनाङा दे माबा टिल्लु मानो बेफोरबायदि बुङो आं नोंखौ मानो नागारना थांनो दे आंनो नोंखौल' नांगौ बे जोनोमावल' नङा 7 जोनोमावबो नोंखौल' नांगौ आंनो नों आंखौ सन्देह खालामदों नामा सन्देहथ' जायाखै थेवब्लाबो आं नोंखौ गोमाजानो गियोलै सना नों मानो एसेबां समायना नोंनि बे समायना महरानो आंखौ दिनै फाग्ला खालामबाय इस नंगौ नामा हेपि दिवाली हेपि दिवाली एकदम बमासो थिगसे गावनो लुबैबायलै आङो दा आरो न'आव गथ' गोरलै दङना बेनिखायनो गावासै आं एबार बम बिखिलायनायाव थांनासो गानसै खोमालै एकदम गावनो जाबाय दं आं बमायाबो एसेल' बायनो हादोंलै बमाखौनो ओरैबायदि दाम जाबायना र' साला बे अम्बिखियाबो मानो फैयाखै दिनै सालारिया थगायसुलि सिबिबो जमुनाखौ थगायबाय साला होखारहरनाय बिमाजोंनो थाबायलै बिबो सासे मानसि नालै आरे जायबा बासायदों बा जायगा होदों बेखौनो धोखा होना खारबोबाय जेनेबा खारबोनाय रखमानो जाबाय दिनै नुदोंना नाम लानायखाय फैदों गावनाया आया
माथो फुलजारिसो लागायबाय दङ थै बेफोरखौनो लागायबाय थायो नामा बमा गावनांगौ बमा औ जाम्बि न'आव गथ' गोरलै सासे दङ बोरै बमा गावनो दे आं नोंसानावसो थांनो नागिरदों बमा गावनो औ नंमारगौथ' गथ' गोरलैया बारदावगोन ना आंलाय गावनो होनासो लाबोबाय बमाखौ ओइ नोंसानाव गावनो होनासो लाबोबाय आङो ओइ बाप रे बाप गावनो हाया दे गथ'आ बारदावगोन नोंसानावनो थांसै र' बा ओमफ्राय माथो दख'नाबो गानलायदोंलै नों दिनै गायदे दिवालीनि गानदों नामा इयो सम सम गाननांगौरा दख'नाखौबो आरोथ' दिनै स्पेसियेल दे बापरे दिवाली मानो गानालै गाननांगौ नाथाय दख'नाखौ आं गोमोखौसो गाननो नागिरबाय गोमो गानबासो बांद्राय समायसिनोना नोंमा खर'नि माबा दाउ खिग्लाना दोनदों आयु दाउआलाय बोरै खिग्लानो मोनखो दे गावदाया मोजाङै दोनाना मानो मोजाङै दोना जानो जोंहाना माबा दाउआ बिदै दैनो नागिरबाथाय न' हाबोलै ओमफ्राय दख'नायाबो माने जाबनानै दोनदोंल'सो आङो दिवालियाव गानगोन होननानै दिहुनना दोनदोंमोन आं बाक्सुनिफ्राय ओमफ्राय खिग्लाना दोनबाय जारलाहाय नोंजोंबो जानाव थांसै गावख्लायना होनोसै बाला ओमफ्राय मा खबर माथो दिनैसो नुबाय नोंखौ नोंनिया बिब'आ मा जाखो मा थांमाला नामायो नोंलाय बाद होरलै गायदे बिनि बाथ्रा रायज्लायथ'नांला आं एसे बोरैबा मोनो आं दा थांनो बाबायना फन हरदोंमोन बियो बेसेबा आंनो नाथाय आंनो रिसिभ खालामासैना आंबोदि आरो मा बायसि मानसि अम्बिकी नोंखौनो बासायनाय रखम जादों बियो बासायनाय रखम माने बासायदोंआनो नों आरो बे मानसिखौनो बेफोरबायदि थगायबावो आरो बेफोरबायदि खालामबावो फन हरबाबो रिसिभ खालामनाय नायद्रायलै नोंनिया जमुनानि जायगायाव आं जानायमोनबाथ' नोंखौ सोबागौमोनसो आं होनजासे एसेबांबो बेफोरबायदि बुंनो हाय मा गायदे माथो बुंबावनो आरो आइयाबो बेमारि मानसिना गाना थांनो हाया सम सम बेमारानो जाबाय थायो मानसिखौ आरो थैनोबो होनो हायाना आइनिया आरो रावबो गैया आंनि अनगा बे जमुना आब'नि आरो दङना मालाय सोरबा सोरबि बिनि बागै रायज्लायबाय थानाङा थांगोन ना थाङा थौ बारामोन दादा देन्जार बेरखादों दे ना बमाया मोजांथार नै दासिमबो खामजोबाखै मोजांखौनो लाबोदों आं ओमफ्राय नों गावा नो गावदो हे सोर बमा गावनो हाया दे आं फुलजारिल' सावो गियो नामा नोङो गियो आङो होमबालाय फुलजारि दङ दे आं लाबोदों सावदो सावगोन र' सिगाङावनो नोंनि बमा गावनायफोरखौ नायग्रोनि ओमफ्राय लैथोस्रियालाय मा खालामदों बियो बेखौलाय आरो माथो बुंबावनो आरो आदा खालि गाबनाय टेनसन बेफोरबायदिल' बुजायबाबो लाया दुखुल' खालामबाय थायो नुबानो अनखांखां मोनो आङो मा जागोन दा बियो बेफोरबायदिनो गाबै गाबैनो थाबाय थानोसै नामा बियो थिल्लुआथ' फैखालाबो मोनथिला दे आरो उनाव थांगोन खोमा दे बावनो हाबाथाय आरो थाबाय थाबालाय माथो मोनबावनो बेलाय थेवब्लाबो आं बोरैबा मोनोलै मानसिखौ नुबानो दुखु मोनो आंहासो सिन्था जायो मा जागोन होननानै न'नि मानसिफोराबो लोगोनि न'आव दं होननानै नागिरफैयाखै ओजोंबादि बेयावसो दंफैयो मानोथ' लामायाव लिंबोदिया एसे गोसोफोरखौ मोजां मोनगौमोन खोमा फैया होननायखाय आंबो आरो जोर खालामासै लैथोस्रि फैदों नोङो दे मोजाङानो जादों दे बमा गावनायफोरखौनो एसे नायबाय थाथ'नाय न' सिङाव हाबसोना थाबाय थाबा टेनसनफोरा बांद्रायसो जासिनो नोङो दसे लामायावनो थाथ' बमा गावनायफोरखौ नायबाय थाथ' जागोन दे ओमफ्राय नोंलाय बमा गावनो हायो ना हाया गावोमोन आङो न'आव थाबाथाय बेसेबा बमा गावनो हायो आङो बमा फिसा गिदिर गासैखौबो गावजोबनो हायोमोन आङो नाथाय एबार आं गावनाय जायासै गोसोआनो मोजां नङा गावनोनो गोसो गैखाया एसेबो नङाबालाय आङो डेन्जार बमा गावखायोमोन न'आव होमबालाय गावदो माथो जागोनखाय टेनसनफोरखौ लाबाय थानाङालै टेनसना आंनियावबो दङ बयनावबो दङ नाथाय बयनियाबो आलादा आलादा ना टेनसनफोरा लाबाय थानाङा टेनसनफोरखौ दे बमाया गावना हो जोंबो नायनि नोंनि बमा गावनायखौ दिनै गावनाय नायनि नाङा दे आं दिनै गावथ'ला नोंसोर गावनायखौ नायनि दे गावनोबालायनो गाव दंखायो बमाया आमदानि नाङा दे रामोन दादा माथो बुंबावनो ओमफ्राय बमा गावाबाबो फुलजारि लागायनो हागोन र' नोङो आं फुलजारि लायनि नांलाया खोमा दे आदा
मानो नाङा र' आं नोंसोरनि थाखायनो बायना लाबोखादों लायनि र' आङो। रामोनदा आदाया लैथोसेखौ मानो एसेबां केयार खालामो आरो मानो एसेबां दुखु खालामबाय थायो? बिनिथ' बियो जेबो जायाबो, नाथाय ओरैबायदि टेनसन खालामो लैथोसेनि थाखाय। आंबोसो एसेबां सानबावा बिनि बागै, नाथाय रामोनदाया ओरैबायदि सानखायो, ओरैबायदि टेनसन खालामखायो लैथोसेनि बागै। जेनेबा गावगायनि मानसिसो आरो बेफोरबायदि खालामथारो। मानोबा? दे होमबा लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय आरोना। दिनै बांद्राय गोलाव बानायनो समानो थोस्लाबासै आरोना लोगोफोर। ओमफ्राय गाबोनबो भिडिअ हगारनाय जानाय नङा दे लोगोफोर, कार्टुन भिडिअ हगारनाय जानाय नङा। गाबोनो सोलाबथ'नाय नंला आरोना लोगोफोर, समफोर हगारनोसै। ओमफ्राय गाबोनो ओरैनो दिवालियाव ओरैनो थिखांनाय भिडिअ दङ आरोना जोंफोरनि मानसिनि, बेखौनो आं हगारनो सानदों आरोना। थिखांखानायबो दंखायो नालाय, बेनिखायनो इडिट खालामनानै हगारबानो जासिगोन आरोना। ओमफ्राय कार्टुन भिडिअ बानायबाथ' आरो बेसेबा गोबाव नांगौ, बेनिखायनो गाबोनो आं हगारनो हानाय नङा आरोना। दिनैनो बुंना दोनखाबाय, नोंथांमोनहा सोंहरो नालाय बेनिखायनो बुंना दोनखाबाय आरोना। माने समानो थोआ थोआ जागासिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय गाबोनथ' हगारनो सोलाबथारनाय नङा। दे होमबा लोगोफोर ना, नेक्स्ट पार्टआव लोगो मोनलायसिगोन। थाथ'लायदो लोगोफोर, थेंक इउ।